बरायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा मा होनना बुङो आं गेमनि बागै आङो भिडिअ लाबोगोन दे लोगोफोर जोंहा बे गेमानो जागोन जोंहा दा 30थि अल इन्डिया बड'फा UN ब्रह्मनि फुटबल बादायलायनाय जोंहा बियो मोनफ्रोमबो बोसोराव खुंजायो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेखौनो बे गेमानो जागोन जोंहा दिनै सेथि बादायलायनाय गेम जागोन बेयाव आंबो दंफैयो आरो आङो बेयाव माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांनो नाजागोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय था आरो नायलांबाय था आरोना दे लोगोफोर हाबाफारिया जानानै थांबाय बेनिफ्राय दायो जोंहा नैबेयाव माखासे हाबाफारि दङ प्रग्राम बायदियै ओमफ्राय दायो नैबेयाव जोंहा मोसानाय हाबाफारि जागोन आरोना लोगोफोर जोंहा बेयाव मोसानायजों बेखेवनो थाखाय बिथांमोनखौ बिथोन होबाय जोंहानि बिथांमोना जाहैबाय बागुरुम्बा मोसानानै दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवगोन आरो न' गेलेनायावनो जोंहा मोननै गोख्रों हान्जाया बाहागो लागोन लोगोफोर बे हान्जायानो जादों जोंहा कुबेरालि FC आरो बिनि हेंथायै गेलेगोन अरगें FC डिमाकुसि नोंथांमोननो आङो दिन्थिलांनो नाजागोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना लोगोफोर All India Bodofa Brahma World Cup Football Tournament. Ini dikeljenai habafariau Bodofani Musukayau Bibar Baumi Thakai. जोंहा दिनैनि बे बादायलायनायावनो बाहागो लागोन मोननै गोख्रों टिमा बाहागो लागोन आरोना बे नैबे टिमा जाहैबाय जोंहा कुबेरालि FC बेनिफ्राय आरो बिनि हेंथायै गेलेगोन जोंहा मा होनना बुङो अरगें डिमाकुसि अरगें FC नै बिथांमोना डिमाकुसि दे बिथांमोना जाहैबाय डिमाकुसि अरगें क्लाबनि बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय जोंहा कुबेरालि बे मोननै गोख्रों हान्जाया दिनै गिबि खेबनि थाखाय बिथांमोना गेलेगोन अपेनिं सेरेमनि नैबेयाव बिथांमोना बाहागो लागोन गेमा नै बिथांमोननि दैदेननायावनो जानो थांगासिनो दङ आरोना जानाय जाजमेन्ट रेफ्रिमेन्ट नै बिथांमोनानो बिथांमोननि सामलायनायावनो दिनैनि बे अपेनिं गेमा जानो थांगासिनो आरोना लोगोफोर Honorable Chairman Mr. Dalin Bayon Teketokon Josna Gidani Dorbrokane Onot Korisu Udalguri District Asur Sabapati Mr. Bitopon Das Teketokon Josna Gidani Dorbrokane Onot Korisu Amar লগত উপস্থিত হ'ব পৰিছে Udalguri District Bengali Federationৰ সভাপতি Mr. Samir Ais তেখেতক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো ধন্যবাদ থাকিল তেখেতলৈ এই সময়ত আমাৰ লগত উপস্থিত হ'ব পাৰিছে Udalguri District আকসুৰ সভাপতি ৰাম চেত্ৰী তেখেতক নিজৰ চিনাকি দাঙি ধৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো বেসমহায়াং সিনাইथिনে সিগাংদং Udalguri District Sports Association ni General Secretary Ronel Rimari sar bitangbu gauni sinaiti hon थाखाय बे समाव गुरै खावलायबाय बे समाव सिनायथि नागिरदों जोंनि the 30th All India Bodofa UN Brahma World Cup Football Tournament ni chief convener
आदार उपस बाग्लारि बिथांखौबो गावनि सिनायथिनि थाखाय बे समाव गुरै खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरना लानो थाखाय गुरै खावलायबाय। The 38th All India Bodofa আজি मुख्य अतिथि हिसाबै मुख्य বিটিআৰৰ এক্সিকিউটিভ মেম্বাৰ ডক্টৰ চৰ্দাৰজী লগতে আজি ইয়াত আমাৰ মাজত বিশেষ ফুটবল টুৰ্ণামেণ্টটো এনুৱেল খেল হিচাপে খেলিবলৈ আহিব পৰা সুযোগ হিচাপে দুটা দল কবিৰালী এফচি লগতে बिथांखौ थाबैनो मेथाइखौ रोजाबनानै खोनासंनो थाखाय गुरै खावलायबाय। बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आंनि लोगोसे थाखानाय मेथाइखौ आङो खननो लादों। एसे साउन्डखौ होबावो। ৰাখিব লাগিব। তাৰ কাৰণে আজি আমি উদালগুৰি জিলা স্পৰ্টছ এছ'চিয়েশ্যন উদালগুৰি স্মৃতিত আজি সকলোৱে জানো যে তেখেতৰ ভিজন আৰু মিছন বিটিআৰ চৰকাराबो जोंनि मानिजाथावसिन प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर ओनसोलनि अर्गें एफसिनि फार्स्ट 11 टिमानो बिथांमोनानो फार्स्ट माबायाव गेलेगोन आरो मोननो हादों। जोंनि बे समावहाय गेलेगिरि बिथांमोनजों जि बा बिथांमोननो बेस्ट विशेस जासिनाय बे हाबाफारिखौ आङो जोंनि दिनैनि गाहाय आलासि सार बिथां आरो हांख्रायजानाय आलासि गेदेमा बिथांमोनखौ गेलेग्रा थिलियाव थांनानै जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ बेस्ट विशेस होनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गुरै खावलायबाय। फरायनाया जागोन Turning EM Dr. Nilut Surya आरो हांख्रायजानाय गेदेमा आलासि बिथांमोना जोंनि मोननैबो दोलोनि गेलेगिरि बिथांमोना बे बिजिर जासिनाय बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। बे समावहाय किक अफ खालामनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। जागायबाय गेमा।
Ấy, bà ơi, bộ đứa đấy. বক্সর ফলে নেব খুঁজিয়েছে নিলে ডাইরেক্ট গোলকিপারও দিয়ে মানে তাতে খেলে থাকলে তুমি হয়তো গোল খাবে না পায় না বলে দুটা হল না ও এটা নিয়েছে না এই ঢেনাইটা বনাই দিলে না এটা অল ডাউন অ্যাঙ্গেলটা ভালো আছে गेम जोंहा बिराद स्ट्रं जादों मोननै टीमाबो मानो होनना बुङोब्ला दासिमबो गल सोलायनो हायाखै 0-0 जानानै दं हाफ टाइम जानोसै दायो हाफ टाइम जाबाय खिन्थु मोननैबो
हानजायानो 0-0सो जानानै दङ आरोना नायलांसै हाबनायनि उनाव सोर देरहायो ओमफ्राय आरो जोङो दायो मोसानाय नायनोसै आरोना लोगोफोर मोसानाय जोंहा नैबिदि रेडि जानानै दंखायो मोसाग्राफ्रा नै बिथांमोना जोंहा बर'नि ट्रेडिसनेल डेन्स मोसागोन ना गुरनाय आरोना ना गुरनाय मोसागोन नायदो जोंहा बिथांमोना मोसाखावरिफोरा जादों बबेनि भगतपारा ना मा गामिनि होनदों खैराबारि बिथांमोना खैराबारिनिफ्राय फैदों बिथांमोना ना हमनाय मोसागोन दायो बिथांमोना ना हमनाय मोसागोन बर'नि ट्रेडिसनेल डेन्स बिथांमोना जाहैबाय जोंहा खैराबारिनि मोसाखावरिफोरा एसे नायलांदो आरो ना लोगोफोर आं एसे नोंथांमोननो दिन्थिलांनोसै बिथांमोननि ना हमनाय मोसानायखौ मानोना हरखाबै मायबा मोनसे जाथाय बायना जागोनलै आगैमोन बायना जागोन बाय थाननाङा गगा मोनगोन मा मा ना मोनदों नायदोब्रा मागुर माबा सिंगि माबा बियो नायलाय जागोन खबायाव चा सार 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 गोबां मानसि जादों आरो ना गेमावनो नायदो ओरैबायदि भिर दे लोगोफोर दे जोंहा दासिमबो दायो जोंहा सेकेन्ड हाफनि उनाव गेमा जाफिनबाय बेनिफ्राय आरो दायो गोबां मानसि जादों आरो ना नै नायग्राफोरखौ नायदों दिनै थारमाने सेथि बार जोङो बेनिफ्राय बिनि उनावहाय सोर देरहागोन सोर जेनगोन दासिमबो जेबो बुंनो हाथ'वा सेकेन्ड हाफआव दायो मा जायो बेखौ मिथिला जोंहा फार्स्ट हाफआवथ' मा होनना बुङो 0-0सो दे लोगोफोर दायो आङो गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ आङो बेसेबांखिनियावनो दोननोसै आरो नोंथांमोननो आङो उननि गेमफोरखौ आरो दिन्थिनो नाजानोसै आरो ना लोगोफोर बेनिफ्राय दिनैथ' जोंहा दासिमबो आरो आं गेम जोबजासिमबो थानाय जाला आरो दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनबाय आरो ना लोगोफोर दे बाय बाय टाटा